हेलो लोगोफोर दिनै फेरेंगानि सायाव डिसकास खालामगोन नोंथांमोना भिडिअखौ उइदाउट स्किप नायबानो जाबाय। फेरेंगाया सिगां ओरैबायदि दुगा लेक्सार होदोंमोन जोङो पावाराव फैनाय लोगो लोगो गोरिब गुन्द्रानो बे उइथिन 6 मान्थ 6 दाननि गेजेरावनो रायजो राजानो जोङो जि प्रतिश्रुति होनाय बेखौ फुलफिलमेन्ट खालामगोन होननानै फेरेंगाया बुंदों। 2 नाम्बाराव न'खर न'खर साख्रि होगोन होननानै बुंदों। 3 नाम्बाराव 75,000 खरि होगोन होननानै फेरेंगाया बुंदोंमोन। उइदाउट जाख्ल'नाय जोङो सरकार सालायगोन होननानै बिथांमोना बुंदोंमोन। दिनैनि दिनाव आं खोन्थागोन रायजो राजाफोर। टुडे आई विल शेयर विथ यू ओके। नोंथांमोनजों आं मा खोथाखौ शेयार खालामगोन नोंथांमोना खोनासंबानो जाबाय। फेरेंगाया दिनैनि दिनाव 2 बोसोरल' जादों। बे 2 बोसोराव उइथिन 2 इयार्सनि गेजेराव गावनि प्रपार्टिखौ ओरैबायदि बानायनानै लाबाय प्लास गावनि जेसेबां माने गथ' गथाय दं बेफोरनोबो गारि घरा बायनानै हरजोब्बाय। सोरनोबा गय बागान बायनानै होबाय 4 बिगा बायदोंनो बबावबा आरो बबावबा इन्डास्ट्रि लुदोंनो गवालपारायावबो हा बायदोंनो। फेरेंगा बबेनिफ्राय मोनखो नोङो बे थाखाखौ? 2 बोसोरनि गेजेरावनो फेरेंगाया ओरैबायदि प्रपार्टि खालामनानै लाबाय जाहैदों। बबेनिफ्राय मोनखो बेफोर थाखाया बबेनिफ्राय फैखो? नोंनि बेथना बेसेबां सेलारिया फेरेंगा? इएमनि बेथना बेसेबां? पार मान्थ बेसेबां मोनो नोंलाय? माबेखौ दुगा लेक्सार होदों नोंलाय? पावाराव फैबाय जानाय जायैखौ जोंहा बुंनांगौ गैया। बाट दिनैनि दिनाव अबियासलि बुंखागोन। नोंसोर जिबायदि दुगामारा ससियेल मिडियायाव लेक्सार होदोंमोन बेखौ रायजो राजाफ्राबो मोनथिगौ। फेरेंगा गाज्रि मोननानै लाब गैया। जोङो गोरिब गुन्द्रानिफ्राय लाल जाथिबो आथोनाबो गरसेबो जों जाया होननानै दिनै नोंथांमोना प्रतिश्रुति होदोंमोन, कमिटमेन्ट होदोंमोन, जायनि थाखाय सोलायनाय नांगौ होननानै रायजो राजा सापर्ट खालामनानै देरहाहोबाय। दिनैनि दिनाव फेरेंगाया गावजों सापर्ट खालामनानै देरहाग्रा मानसिफोरखौबो माने नायबावाखैनो बियो। खोनादों आङो फेरेंगा, खोनानायल' नङा नोंजों थाफाग्रा मानसियानो खिन्थु खोन्थागासिनो दङ। आरो फैबाय थानाय समाव फेरेंगायाथ' जिर' मोनखागोन होननानै गावनि न' खाथिनि मानसिफ्रानो फोरमायगासिनो दं, बुंगासिनो दङ। बिदि जायो मानसिया हरदोब्रा माबा मोनसे जानो मावनानै जानो गोरिब गुन्द्रानो राननानै हरदो। गोदो बखिदोंमोन, गोदोनि खोथाखौथ' बादबावदो। नै मैया दाखालिसो फेरेंगाया बुंदोंमोन 17 बोसोराव हाग्रामायासो लुखोजोब्बायनो। नोंलाय बे 2 बोसोराव मानोथो लुखोखो? बबेनिफ्राय मोनखो? बिटिसिनि इएम जानानै दिनै फरेस्ट डिपार्टमेन्टनि फेरेंगा जि खामानि मावनांगौ माव। रायजो राजाफोरनो जे प्रतिश्रुति होदों मावनानै हो, आदारवाइज मावनानै होनो हायाब्ला सिरि था। नोंहाथ' जिर'खा फेरेंगा, जेबो गुन्दै गैया। स' नोंथाङा जेसेबां हायो आर्निं खालामखादो, बुजिबाय? आरो आफ्टार 3 इयार्सनि उनाव इलेक्सन गेलेनानै जेबो लाब गैला। बिकज नोंथाङा जिबायदि प्रतिश्रुति होदोंमोन बे प्रतिश्रुति होनायजों नोंथांमोना खारनो हायाखै। आरो नोंथांमोना जि खामानि मावगोन होननानै समायखिरा लानाय बिफर इलेक्शननि सिगाङाव जि प्रतिश्रुति होदोंमोन, जि कमिटमेन्ट होदोंमोन रायजो राजाफोरनो बेखौथ' मावनो हाखायाखै। अल बिटिसिनि खोथासो रायज्लायनो फैबावदों। आसुरित मानसि, गावनि न' खाथिनि मानसिखौनो फेरेंगाया दिनै नायाखै। ओरैबायदि दुखुनांथाव। गोबां मानसिफ्रा फोरमायो, बेंटलनि मानसिफ्रा, नोंनि न' खाथिनि मानसिया फेरेंगा फोरथो गोरिब गुन्द्राखौ अनसायग्राया मा जाखो दिनैसिमलाय? जेबो गैया। बेनो जाहैबाय नोंसिनि दुगामारा गिदिर गिदिर लेक्सारफ्रा। खामानि गैया फेरेंगा नोंहा। 3 बोसोरनि उनाव नों गेलेयैयानो साबसिन, बुजिबाय? आरो बेलेग जाथियाबो नोंखौ मोजां मोनखाला। रोखाखा बेयो। किप डेट इन इयर माइन्ड फेरेंगा। जेबो लाब गैयालै बेखार। जेसेबां सम्पति हायो बाय, खामाय, जा, लों, उन्दु, सिरि था। बुंनांगौ बहुद खोथा दङ फेरेंगा, बुंथ'वा आङो दानो। टाइमखौ लानानैसो आं खोथाखौ बुंगोन फेरेंगा, बुजिबाय? जोबथारनायाव आं बेखौनो आपिल खालामगोन, जुदि फेरेंगाया गावनि गथ' गथाय गावनि फेमिलिफोरनो जुदि गारि घरा बायनानै हरदों हादोंब्ला बे 2 बोसोरनि गेजेराव रायजो राजाफोरनो आथोना गरसेखौ 4 आना गरसेखौ मानो राननानै हरनो हायाखै नोंलाय? फेरेंगा फोरो बेफार फालांगि खालामनानै जानो हर, माबा मोनसे राहा लामा मोनो खोमा, हरदोब्रा। दामि दामि गारिखौलाय माजों थगायना हरखो नोंलाय?
नोंनि फिसाफोरनो माजोंथ' गय बागान बायना होगोन नोंलाय फेरेंगा लाजिनो रोङै नोंबो सासे बखासो लाजिनानै लाब गैया फेरेंगा नों बायदिया मैखिदालसो इयोबाबो गुन्दैनि मानसि नङा नोङो बुजिबाय मानि थाखाय इन्दिबियाव थाङामोन नोंलाय गावनि सेल्फ बेनिफिट आरो केरियारनि थाखायसो फेरेंगाया थांदों बे रोखा फेरेंगाया जेबो गुन्दैनि मानसि नङा बेकार रायजो राजाफ्रा ओंखायनो कनसियास जानाया मोजां फेरेंगाया रायजो राजानि खामानि मावनायाव जेबो माने इनिसिएटिभ लायाखै गावहा बोरै थाखा खामायनांगौ बोरै प्रपार्टि बायनांगौ बोरै गय बागान बायनांगौ बबाव हा बायनांगौ बेल' फेरेंगाना जेबो गैया उन्नयननि खेथ्रआव बुंनो थाङोब्ला जेबो मावाखै जिर' बे 2 बोसोराव नोंथांमोना खबर ला फेरेंगाया मा बायदों मा बायाखै बबेनिफ्राय मोनखो फेरेंगा 2 बोसोराव लाजियाखिसै जानो रोङानो जाख्ल'नो रोङा सोलायनाय नांगौ दे सोलायनाय नांगौ रायजोफ्रा सापर्ट खालामनानै देखाहोबाय बा दिनैनि दिनावलाय मानोथो दिनै रायजो राजाफोरखौ थाङोब्ला मानोथो रिसपन्स खालामा गावजोंनो एकदम लोगो जाहैदों फेरेंगानि फुख्रि जावनो ना मानोबा स्किम बिदोंमोन जाहैदों एकदम पार्टनार आरो ना गावनि बेनोनो हरबावाखैनो आरो सासे मानसि दङ गावजों थाफाग्रामोन जाहैदों गावनि थाखायनो 3 मास जेल जादों जाहैदों बे खोथाखौबो आङो मोनथिगौ आरो बहुत अनेक खोथा दं बियो दिनैनि दिनाव ओरैबायदि दुखु मोननानै दङ बिथाङा आं नामखौ बुंथ'ला फेरेंगाया मिथिखागौ खमसे खमथ' माबा मोनसे नोङो दिनै बिटिसिनि इएम जाबाय गोदोब्रा माबा मोनसे मावनानै जादोंसै दिनै नोंथाङा सासे एनडिएफबिनि दैदेनगिरिब्ला मोजां नेताब्ला दिनै नायदोब्रा जानो लोंनो माबा मोनसेथ' खालामनानै होदोब्रा नोंनि थाखायनो जुदि बियो जेल जाबायब्ला मास मोनथाम नोंलाय मानोथो नायनो हाया नोंथ' बिटिसिनि सासे फरेस्ट डिपार्टमेन्टनि इएम जालायबाय हरदोब्रा 50-60 लाखसोनि खामानि हरदो फेरेंगा बुजिबाय आरो हरनो हायाबा हरनो हाया डाइरेक्ट बुंनानै ला बे नोंनि फिसाफोरनो बायलाबायनायखौनो गोजामफोरखौनो रानलाबायना हरना थेवबो गोजोननाय दङ नोंनि थाखाय दि जेल जादों मास मोनथाम नों बेखौ मानो सानाखै बुंबावनांगौ दंलै फेरेंगा बहुतनो आयौ गानग्रा जोमग्रानिफ्राय लानानै गहेना पाथि जेसेबां दं आयौ होस दा बुंखा आरोना सेरजोंनो थाबायजाया दा फेरेंगानि न' खाथिजों थाबायजाया ओरैबायदि रायजोफोर ओंखायनो रायजोफ्रा कनसियास जानाया मोजां इउपिपिएल सरकार फैनाय लोगो लोगो जोंनि बर' रायजो राजाफ्रा दिनै खस्थ' मोनदों आरो इउपिपिएलआ दा मा खालामो मिथिगौ दाथ' माइ हानायनि बोथोरना बिथांमोनखौ लिंहरबानो जाबाय मोनसे कन्टेक्ट नाम्बार दं जाहैदों बिसिनि टेलिफन नाम्बार बाव फन खालामबानो बिथांमोना माइ हानो फैनो सोरबा इएम प्रमद बर' एमसिएलएखौ लेंहर बिथांमोना खासि लानानै माइखौ हाफैयो जाहैदों पेडि फिल्डआव नोंथांमोना लेंहरबानो जाबाय हायोना हाया आंबो मिथिया बबावला हानो बिसोरलाय माइ ओरैनो टाइम पास माबासो बियो श' खालामनाय नै इउपिपिएलआ नैबेबायदि बे स्टाइलनि फैनोबो हागौ मस्ट प्रबाबलि नोंथांमोना लेंहरबानो जाबाय फन खालामनानै प्रमद बर'खौ लेंहर फेरेंगाखौ लेंहर बे राकेशमोनखौ लेंहर माइ हानो दा इउपिपिएलआ माने ट्रेक्टरा थाव सोनो हायिखाय माने ट्रेक्टरजों माने माइ बजाखौबो लायनो हायाखैनो बाननानै रोगानानैबो होयोनो लेंहरबानो जाबाय रायजोफ्रा फैगोन लाजियाखै बिसोर सालाफ्रा पावाराव फैनाय लोगो लोगो ट्रेक्टर होग्रा लाजिनानै कन्टेक्टना थै लाजिनो रोङिफोर फेरेंगा जोलैनि हांगार मेनारलेससो नोङो एमएससि ना माबा पलिटिकेल साइन्सआव एमए नो फेरेंगाया नोङो जुदि सासे प्रफेसार मोनब्ला नोंनि खर'आ एसे मोजां जागौमोन नोंनाव जेबो क्वालिटि गैया फेरेंगा इउ डोन्ट हेभ एनि एक्सपिरियेन्स एन्ड कनसेप्ट एन्ड क्वालिटि अके नोंनाव गैया जिर'सो नैबे नोंनि खर'आ आफोद दाखालिनो मा होनदों खोनायाखै फेरेंगाया बर'नि धोरोमा बर'आनो बे मोनसे फाग्ला खोथा नामा बियो बेखौ नोंथांमोना मोजां मोनदोंना आसलथे सासे प्रफेसार जालायनानै जुदि बिथाङा मोनथियाब्ला बुंनानै जेबो लाब गैया होमबा दिनैनि दिनाव नोङो गथ'फोरखौ बेबायदि फोरोङो नामा नों फोरोङोमोन नामा नोंलाय फेल जाजोबो माथो फेरेंगा होमबाथ' नों गथ'फोरखौ नोङो मिसलिडिं खालामगासिनो दं नोंनि प्रफेसारा गुन्दै गैया खिसिनिबो नङा
बेकार बेकारावसो नोङो पलिटिकेल साइन्सआव MA खालामदों फेरेंगा आरो नमसान गैबावानो प्रफेसार जानायनि लाजिदो खुन्दैनानै थैदो फेरेंगा जाखादो लोंखादो सिरि थादो हुफा होनदो गुन्दै गैया 3 बोसोरनि उनाव नोङो गांनैबो भट मोननाय नङा मोननो हागौ बिदिनो गांब्रै गांबासो ओरैबायदि माने सिटुएसना नोंना गाज्रि जाना दं फेरेंगा जाखादोलै बाबु आरो गैला मिथिबाय।